दुधनै रंजालि बैसागु फालिनायनि गाहाय आफादगिरि आरो नेहाथारि गासिबो दैदेनगिरि सारमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय आरो बेयाव नुजाबोनाय गासिबो रायजो राजाखौ आंनि गोरबोनिफ्राय अननायखौ जासिबाय। आं दिनै जोबोद खुसि आं आरो आंनि टिमखौ बेयाव लेंहरनानै मान बावनायनि थाखाय आरो आं जोबोद खुसि दिनैनि बे हाबाफारिखौ मावनो मोननायनि थाखाय। दा आं कालसारनि जानानै बेखौनो बुंनो लुबैदों जोंनि हारिमु सिबिनाय आरो हारिमुखौ जों जेब्लायबो बावनो मोना। जों बेबायदिनो हारिमुखौ लाखिनो थाखाय बयबो जयै खौसेयै जों बेबायदिनो नाजालांबाय थानांगौ जाहाथे गोजौआव जों बयनिबो दस्रा हारिजोंबो जों रायज्लायो मोसानाय मेथाइ खननाय गासैखौबो जोंनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय आं बेखौनो खावलायनो लुबैयो। मानो होनबा आं कालसाराव जोबोद गोसो दङ जोबोद मोजां मोनो आं कालसारखौ बेनि थाखायनो आं दा हागौमानि फिल्म दिहुननायाव नाजागोन हागौमानि आं सेस्था खालामलांबाय थागोन। दा बेयाव आंनो नोंसिनि सापर्ट आरो मदद नांगौ आं बेखौनो बुंनो लुबैयो। आरो जोबनायाव आं दिनैनि बे प्रग्रामाव बयबो बाहागो लानाय रायजो राजाफोरखौ गासिबो फंबाय बिनानाव बाजै आब' आइमोनखौ आङो आंनि बेस्ट मिउजिकखौ होबाय आरो आं बेखौनो बुंनानै दिनै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जोबोद साबायखर थाबाय रिया ब्रह्म गेजेरजों बर' हारिमुखौ गोसो सिंनिफ्राय मोजां मोननायखौ बे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनो आरो सासे